all set ready जाबाय नै थांसै मेहेन्दी सेरेमनी लोगोनि बिदानि मेहेन्दी एसे नुजानानै फैनोसै दसेनि थाखाय थोड़ा टाइम के लिए मेहंदी के रस्म में थोड़ा जाके आती हूँ हेलो गाइस खुलुमबाय वेलकम बैक टू माय चैनल आज मैं लोगोनि बिदानि हाबानि थाखाय माबा मेहेन्दी सेरेमनी दं थांनांदों आरोना थ' बावनो दिनैनि ब्लगा बिदिनो जासिगोन मेहेन्दी लगानि जाबाय आंजों थांफाग्रा लोगोआ हेलो ब्लुको एनका करबि हातु रायजोफोर थांगासिनो नै आं ओंखारबायानो 2टा जाबाय थाब फैनांगौ ना मोनाबा बायो आङो दाना ना लोगो गोदान दिनै एसे सालवार गानबाय ने माबायदि नुदों रायजोफोर ayo betul Julia सान्दुंआबो ओरैबायदि सान्दुं नायलाय दाबो दोस्तों मैं आज मेहंदी लगाने जा रही हूँ नहीं लगाया शायद मन भी नहीं है क्योंकि लगाने के मन होता है लेकिन लगाने के बाद तो बहुत ख़राब दिखता है मतलब 3 दिन 4 दिन के बाद बहुत ख़राब लगता है ना लगाने के बाद इसलिए वो मन नहीं करता है इसे जाके आऊँगी पता नहीं लगाएगा कि नहीं लगाएगा मूड होने से लगाऊंगी नहीं तो नहीं लगाऊंगी ওই ফেলে বসবি যা আগত বো আয়ো কুরমা খুলিবি যা এটা আগত বইবে টানিবি র खुली इनका कर भी देखो मेरा साथी नया फ्रेंड चलो अंदर भाल के बोई भी सीट से हेलो को हाथ इनका कर भी बेरा बार जाम बिल को जाम बेरा बार को थांसै लोगोफोरजोंहाय एसे सफैबाय रायजोफोरनि हाबाथिलियाव सफैबाय बानायगासिनो दंथारो नै धुमधाम
เ
Mwsaplangbai.